morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ बोसोराव क'क्राझारनि दतमायाव 57थि मिरु जथुम खुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 57थि मिरु जथुम्माया 6 फेब्रुआरिनिफ्राय 9 फेब्रुआरि 2025 सिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव खुंजागोन। सानब्रैनि हाबाफारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि दतमायाव जागोन। आथिखालाव गुवारै थियारि खालामनाया सोलिगासिनो दं। जथुमनि थाखाय बरायग्रा आफादनि अरायथा नङि मावख'खौ 29 नबेम्बराव रायजोनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ दतमा ओनसोलनि गेलेमु आफादनि इनड'र स्टेडियामाव बेखेवना होबाय। बिनि सिगां एबसुनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव दिपेन बर'आ बुङो दि दतमायाव जानो गोनां 57थि मिरुआरि जथुम्मायाव जारिमिनारि जागोन। माहारियारि बाद, सोलोंथाइ आरो समाजारि रांखान्थियारि आयदानि सायाव नोजोर होगोन। बर'नि बायदिब्ला बेखेवनाय जथुम्मायाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै नुजाथिगोन आरो नबेल बान्था मोनगिरि कैलाश सैतार्थिया 50,000 फरायसाफोरजों सावरायनायाव बाहागो लागोन। बे जथुम्मायाव सा 5,000 थान्दैफोराबो बाहागो लागोन। बेजों लोगोसे एबसुनि गोजाम मिरु आफादखौ सिफायनाय जागोन आरो बे हाबाफारिनि समाव मोनसे गोदान मिरु आफाद दानाय जागोन। बे समावनो बरायग्रा आफादनि मासिगिरि आरो क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ हाबाफारिनि जाफुंसारनायखौ रोखा खालामनो थाखाय हेफाजाब होनो खावलायदों। नैथि खौराङावनो दङ। आसाम गोदानै सायख'जानाय सा 5 थान्दैफोरा एमएलए महरै समायखिरा लाबाय। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सुक्रुबार खालि आसामनि सा 5 गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनो समायखिरा लाहोयो। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ गुवाहाटीआव थानाय आसाम आयेन आफादाव खुंनाय जादोंमोन आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दैदेनदोंमोन। बावैसो जालांनाय उफ्रा बिसायख'थियाव सा 5 एमएलएफोर दिप्लु रन्जन शर्मा, चामागुरि, दिप्तिमयी चौधुरी, बङाइगाव, निहार रन्जन दास, धलाई, निर्मल कुमार ब्रह्म, सिडली आरो दिगन्त कातर बेहेलिया गाव गावनि बियाबनिफ्राय देरहादोंमोन। सा 5 एमएलएफोरनि गेजेराव बिजेपिनिफ्राय 3 दं। फारसेथिं सासेया खुंथायाव थानाय दोलोनि मोननै लोगोफोर असम गण परिषद एसजिपि आरो इउपिपिएलनिफ्राय। रिपर्टनि बादियैब्ला सिडलीआव एनडिएनि हेफाजाबगिरि इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ 37,000निबो बांसिन भटनि फारागथियाव देरहादोंमोन। बिथाङा खाथिसिन बेरेखा दोलो बिपिएफनि सुद्ध कुमार बसुमतारीखौ फेजेननानै 95,243 भट मोननो हादोंमोन। थामथि खौराङावनो दङ। आसाम सोरखारा फोरोंगिरिफोर आरो ग्रेड 4 मावफारियाफोरनि थाखाय गोदान साख्रि खान्थि फोसावदों। आसाम सोरखारा फोसावदों दि बिधान सभा बिसायख'थिनि उनाव फरायसालिफोराव फोरोंगिरि आरो ग्रेड 4 साख्रि मावग्रा थिसननायनि गोदान बिथांखिफोरखौ 2026 मायथाइसिमाव बाहायनाय जागोन। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 28 नबेम्बर बिस्तिबार खालि फोसावदोंमोन। बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव मोनसे हाबाफारियाव बिबुंथि होनानै सीएमआ ओनसोलारि साख्रिखौ गोनांथि होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। ओनसोलारि खाबुफोरखौ रोखा खालामनो थाखाय फरायसालिनि गोरायुंफोरा थोंजोङै ग्रेड 4नि मासिफोरनि थाखाय थागिरिफोरखौ थिसननो नाजागोन, बिथाङा बुंदोंमोन। शर्माया बेखौबो दाजाबदेरदोंमोन दि बे खान्थिया फरायसालि, देहा फाहामसालि आरो गुबुन फसंथानफोरसिम गोसारगोन आरो बे मिरुआरि थिसनथाय खान्थिया जायगायारि सुबुंफोरनि थाखाय बेबादि मासि थिखानायाव मदद होगोन। बेजों लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सिगाङाव बुंदोंमोन दि फरायसालिफोराव ग्रेड 4 मासिफोरखौ जायगानि बिजाथिफोरखौ सायख'नायजों लोगोसे आउटसोर्स खालामनाय जागोन। नाथाय सोरखारा इयुननि थांखिफोराव गोसो होयोब्लाबो सिगांनि थिरांथाफोरजों गोहोम खोख्लैजानाय फोरोंगिरिफोरनि गेजेराव गोजोननाय गैयै सोमजिगासिनो दं। जेराव आसाम सोलोंथाइ फोरोंगिरिफोरनि सिबिथाइफोरनि प्रभिन्सियेलाइजेसन आरो सोलोंथायारि फसंथानफोरनि फिन आफाद आयेन 2017 नि जाहोनाव सा 5,800 फोरोंगिरिफोरा साख्रि गैजायै जानांदोंमोन। बे आयेना गोबां फरायसालिफोरखौ बन्द खालामदोंमोन एबा ज' खालामदोंमोन, जायजों फोरोंगिरिफोरनि जिउ राहायाव गोहोम खोख्लैदोंमोन। बे हानजाया 5 सेप्तेम्बर खालि गिबि मन्थ्रिनो अजदफोरनि गंसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, नाथाय दाबि खालामो दि जेबो राहा लानाय जायाखै। रागा जोंनानै बिथांमोनहा 10 साननि गेजेराव गावसोरनि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला हेंथा दिन्थिफुंनायनि हुमखि होदों। ब्रैथि खौराङावनो दङ। तिनिसुकियायाव 14 बोसोर बैसोनि खुदियाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सा 7 सुबुंखौ हमदों।
आसामनि तिनिसुकिया पुलिसआ दुमदुमायाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सा 7 सुबुंफोरखौ खादों। पुलिसआ 29 नबेम्बराव फोरमायदोंमोन दि सेंग्राखौ जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा खालामनानै खानाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला तिनिसुकियानि पुलिस सामलायगिरि गौरब अभिजित दिलीपआ बुंदोंमोन दि हिनजावसाखौ गावनि लोगोफोरजों गेलेबाय थानाय समाव मोनसे गोजान जायगायाव लांनाय जादोंमोन आरो गुबुन जायगायाव लांनाय जादोंमोन जेराव 4 उन्दै गथ'साफोरजों लोगोसे सा 7 सुबुंफोरा बिखौ जिनाहारि खालामदोंमोन। हिनजावसाया प्राय 23 सप्तानि गोर्बोआव दं। जोंनि नायबिजिरनाय समाव जोंनाव मेडिकेल रिपर्टजों लोगोसे गासैबो फोरमान दं, जाय रोखा खालामो दि हिनजावसाखौ आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। जों थाबैनो चार्ज शीट दाखिल खालामगोन आरो बेखौ रोखा खालामगोन दि न्याय मोनगोन, बिथाङा बुंथिना होदोंमोन। बे जाथाया जोबोद उनाव सोराङाव फैदोंमोन मानोना दायनिगिरि सुबुंफोरनि नखरफोरा गाग्लोबजाग्रा नखरखौ हुमखि होदोंमोन दि जुदि बिसोरो पुलिसनो बे बाथ्राखौ फोरमायोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन। गोबां आइजोफोरजों लोगोसे आरो समाजारि आफादफोर बे आयदाखौ दैखांनायनि उनाव जाथायनि बागै पुलिसनो फोरमायथिनो होनाय जादोंमोन। 5थि खौराङावनो दङ महाराष्ट्रनि गन्डियाव बाइक सालायगिरिखौ सौग्रावनायनिफ्राय बारग'होनो नाजानायाव बास फिदिंनायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ शुक्रबारखालि महाराष्ट्रनि गन्डिया जिल्लायाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ खोमानांनायखौ दुखु फोरमायो। बिथाङा दुखु मोननाय नखरनिसिम दुखु फोरमायो आरो जोखोम जानायफोरनि थाबैनो हामनायनि हामलायथि बावो। पीएम मदिआ गाहाय मन्थ्रि हायुंआरि रिलिफ फान्डनिफ्राय थैनायनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मोनसे पस्टआव गाहाय मन्थ्रि मावख' पीएमअआ बुंदों दि महाराष्ट्रनि गंडियायाव बास जाब्रबथायाव जिउ खोमानांनायाव दुखु मोनदों। जायफोरा गावनि आंगोफोरखौ खोमादों बिसोरनिसिम दुखु फोरमायो। जोखोम जानायफोरा थाबैनो हामथों। जायगायारि खुंथाय गोहोम गोग्लैजानायफोरखौ हेफाजाब होगासिनो दं। साफ्रोम थैनायनि नखरनो पीएमएनआरएफनिफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनाय जागोन होनना पीएमआ पस्टआव लिरनाय जादों। जोथोन लाग्रा गिबि मन्थ्रि एकनाथ शिन्डेआ जिल्ला बिबानगिरिफोरखौ जोखोम जानायफोरनो गासैबो सावफाहामारि हेफाजाब होनो आरो खहा जानांनाय नखरफोरनो खौरां होनो बिथोन होदों। बिथाङा बे दुखुनांथाव जाथायाव साफ्रोम थैनायनि नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। सासे बाइक सालायगिरिखौ सौग्रावनायनिफ्राय बारग'होनो नाजानायाव गंसे रायजो रोगाथाइनि बासआ बेलथायनायनि जाहोनाव बाङाइसिनाव सा 11 दावबायारिफोरा जिउ गोमायो आरो गुबुन सा 15 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया सानजौफुनि 12:30 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला महाराष्ट्र रायजो लामा रोगाथाइ निगमनि एमआरटीसी बासआ खाजरी गामिनि खाथियाव गंडिया-कहमारा लामाजों गोख्रै खारगासिनो दंमोन। नुगिरिफोरा बुंदोंमोन दि मटर बाइकखौ सौग्रावनायनिफ्राय बारग'होनो थाखाय बास सालायगिरिया गोख्रैथिजों गोख्रैयै गिदिङो, कन्ट्रल खोमायो आरो गिलिर गारिआ फारसेथिं फिदिङो। मोनसे गाबख्रावनाय थाथ'नायनि सिगां गोबां मिटारसिम फिस्लायनायसै। बासनि दरजाया जाम जानायनि जाहोनाव बासआव थाबथानानै जोखोम जानाय दावबायारिफोरखौ बोखांनाय जादोंमोन आरो थाबैनो गड़गाव आरो सड़क अर्जुनीनि खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादों होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।